खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ'जों नै आं दा ब्रेकफास्ट खालामनानै लानो एसे ओमफ्राय भिडिअ'खौ जागायनोसै। डाइनिं हलनिफ्राय कान्चनजंगाखौ नुहुरलायो। बेनो जाहैबाय हटेल हेरुकानि डाइनिं हल। हटेलाबो जोबोर मोजांखा, जानायफ्राबो मोजाङानो। पार नाइट 2000 करि गोलैदों, इनक्लुडिं ब्रेकफास्ट। फैदो दानिया भिडिअ'खौ आराम्भ खालामसै। नै दा आं ओंखारबाय हटेल रुमनिफ्राय। आं दा थांगासिनो सिंसर ब्रिजआव। बेनिफ्राय अलमस्ट 26 किल'मिटार। ओरैबायदि जामखा लामाया। नैबाव गारिनो एसे जाहोनानै लाने, दा नङाबा माहाय मोनगोन माहाय मोना दिगदार जागोन। यहाँ से सिंगशोर किधर जाते हैं? 26 किलोमीटर इसी रूट से। SBI यहाँ थांगासिनो दङ सिंगशोर ब्रिजआव। बेनिफ्राय अलमस्ट 25 किलोमीटर, 1 घन्टासो नांगोन। नुहुरनाया बैलाय, थेवबो लामाया खेंख्रा खेंख्रि थाखाय गोजान जायो। सान्दुं दुंदों हय, ओरैबायदि गुसुखा जायगाया। नायदो भिउआ माबायदि। बेनिफ्राय आरो फ्राय 50 मिनिटसो नांबावगोन, 20 किल'मिटारसो दंबावो। बेनिफ्राय दानथामा 13 किल'मिटार दङ। सिंगशोर ब्रिज एसियानि सेकेन्ड बयनिफ्रायबो गोजौसिनाव बानायजानाय ब्रिज, सासपेनसन ब्रिज। वेलकाम टू नामानो मिथिला नै, गोमोजोब्बाय। ओरैबायदि डेन्जार भिउआ, नायदो माबायदि। Right. Wow. Wow. नै बिथिंनिफ्रायबो फैदों मोनसे। नायदो, बा बेसेबांबा गोजौनिफ्राय नायदो भिउआ माबायदि। बेनो जाहैबाय चांगे वाटारफल। क्रसिं नै।
बिनि नामा सांगे फलनो सांगे वाटारफल आं दा नै ओंखारबाय सांगे वाटारफलनिफ्राय दा सिंसरे ब्रिजआव थांगासिनो बेनिफ्राय अलमस्ट आधा घन्टासो नांबावगोन लामाया ओरैबायदि डेन्जारखा नै जै मोरैबा ओरै हाखराव गलांबाथाय सेस डाइरेक्ट गोजौआव भाराबो मोनखानाय नङा रावनिबो लामानि कन्डिसनाथ' मोजाङानो नाथाय लामाया एसे फिसा बंटेन हेल्थ एन्ड वेलफेयार वेलनेस सेन्टार सिक्किम लामा लामा फुल गायनानै लाजोबोलै ने बिराद समायनाखा मा टाउन नंगौ बंटेम नामानो माबायदि नामखौ जेबो गोसोआव लानो हाया बंटेम टाउन बियो टाउनथ' नङा ओरैनो फिसा मार्केट भुल लामाजों फैफ्लांबाय नामा र' गुगोल बाबायाबो मारै देखायबाय थाखो नै बिसिनाव सोंनांसिगोन एसे सिंसरे ब्रिज जाने का यही रूट है ना बेनोनो लामाया zone ओरैबायदि डेन्जार हाखरखानाय गाहायथिं नाहरोबा गिलायलायो फाग्लासो जै गलांबाथाय सेसखा बंटेन सिंथाम बंटें मा जायगा नामखौनो मोजां मोनथिया what's the name? Suspension bridge. ओरैबायदि ज्राव गबोखादों up जालायबायलै up गाखो नै ब्रिजखौ बेनिफ्राय माबायदि नुहुरफिनो ओरैबायदि आप जाखाबाय लामाया गारिया खारखोनो हानो नागिरला गाखो खुनुरुखुम 1-2 गियाराव होनानैसो गाखोगासिनो सालायखोगासिनो गारिया ओरैबायदि खस्थ' मोनखाबाय खारखोनो हानो नागिरला गारियानो गैला ओरैबायदि थियाखा आं दा नै दानथाम टाउन मोननोसै
नै ओरैजाय डेन्टिम टाउन थांबाय जोंहा दा नैबेजों थांनांसिगौ आङो बेजों थांबाय शिंशोर ब्रिज कन्टिनिउ 5 किल'मिटार्स बेनिफ्राय 5 किल'मिटार दंबावो लामानि कन्डिसना मोजां नङा बांद्राय डेन्टाम PSC बे जाहैबाय डेन्टाम टाउन यही रूट फॉलो करने के लिए बोला हम लोगों को ओरैबायदि आखाइ साजोबखाबाय लामाया खेंख्रा खेंख्रि नालाय आयौ माला मोनबावगोन जाखो शिंशोर ब्रिज बेजोंसो लामाया दस्राजों थांफ्लांदोंमोन एसे दाबो मोना बोरो आरो 2 minutes यहाँ से ना शिंशोर लेक वेलकाम टू फाइनालि मोनफैबायानो बैलाय नुहुरनायानो बेनो जाहैबाय शिंशोर ब्रिज लामानि कन्डिसना मोजां नङा थेवबो खुनुरुखुम फैबाय बेनो जाहैबाय शिंशोर ब्रिज एसियानि 2 नम्बर सबसे गोजौसिनाव बानायजानाय सासपेनसन ब्रिज जोंनि इन्डियानि नम्बर 1आव जाहैबाय नै बिनि गोलावा 1.998 मिटार्स नैबेनो जाहैबाय बेखौ नायनो फैदों आङो बे जाहैबाय शिंशोर ब्रिज बिराद मानसिफोर फैयो नै एसियानि सेकेन्ड बयनिफ्रायबो जौसिनाव बानायजानाय सासपेनसन ब्रिज बियो आरो भारतनि नम्बर 1आव जाहैबाय ओरैबायदि गोजौखा नायदो गाहायाव माबायदि दैया ओरैबायदि गोमखादों ज्राव हाजो गोजौनिफ्राय गोलैबोनाय पेलिंगनिफ्राय बेनि डिस्टेन्सआ जाहैबाय 26 किल'मिटार 26 किल'मिटारावनो 2 घन्टा नांबाय आंनो लामानि कन्डिसना मोजां नङा बांद्राय बेनिखायनो
2 घन्टासो नांबाय लासै लासै फैबाय बे ब्रिजनि गोलावा गासै 1.98 मिटार्स दङ आरो बेखौ 1998 मायथाइयाव बानायदों फुराना जाबाय गोबावानो जाबाय बियो अलमोस्ट 23 years old आं दा नै गेजेराव दङ नै दैया माबायदि बोहैबोदों ओरैबो ओरैबो जेरैथिंबो দিদিকে টাটা করে দাও पदक्षेप जादों नै मालाय ओरै जोबथा फैबाय नै गोमोरजोब्बाय लिरनायफ्रानो गासिबो बिथिं माहाय थाङोथाय मिन्थिला ओरैबायदि मानसिफोर फैखायो नै बेखौ नायनो फैयो जेबो गैया